তাহলে থানায় শনিবার বলতে তিনি সোমবার salnei ohana थानाय शनिबार मुनु हाथि कान थामानि कनै साइकेल बाय लायो ताहन्दे हलि क्रस साकांनि उजुनि सेरगत बाय उ बुद्धमनि ता सि कासानि लामा द्रि बाय तन मानि बाय खुजाग लाहा बाय कामा जाग लाहा नि मां परे क्रस खलाय फैबा नखफां फैबा साइकेल करि मानजिया आराय फुले साइकेल लाय फासि साइकेल सिर जत्ता ब्रंग साइकेल तो सर आनि मवां या ब्रंग जत्तनि बुतो ब्रंग हा तंखा आनि करि फुले साइकेल तमा लग रखा जागे साइकेल लग बखलायजाक लग्रै बखरं बायखा नारियाखै नायजाक उखुन लग फुल रोजाब ता खाय प्लेन थांबोना आं माहा समादिया ब्रा थांनो नांगौ दिन आं लाय हारि थामानि कनै मनो बाजार हाथि थामानि जों कनै थामानि प्ले एमने थाजागियाव दजा मेला दजागने हिंदी हाथि ना औ गरै गना नै रिका लान थामानि आं yang दुमब्रु मेला थानि बागै रिका लान नै थामानि कनै बात लाया बे हाथिबो थाजागिया दा फा लेने सियान नै थालाय माने सि आराय गथां के बिने परे र नों जितेन्द्र देखलाया हा जितेन्द्र देखलाया बेनिफ्राय जितेन्द्र बो खलायजा खलाय मानेसे आं कपि मानजागिया फैसा थादरन बोलो आं सुखसिया रों गिया लाबा बेहाबो करं गिया जितेन्द्र खालि नै खलायजा बा आं कुनु कपि बुरजा गिया फले जितेन्द्र देखलाय माने परे फले रतमा साबा बसुदेन समय रहा ना बगानो समय बुरजा गिया तुमहा आव चेष्टा खायना जों चेष्टा खानाय ह थादि क्रकरै जों आं तो चेष्टा खानाय रुमान दै आइनि सायहक बाइक तामाकला तंग माने बाय कालिरं न रुम जानाले साबो लाय बाइनि नम्बर मान बाइनि नम्बर लाय TR03 हल्ला G8606 एपासी 160 ते तामासानाय जे त्रिपुरा हास्टेल बरंमा तामासानाय जे ने बायरं दे आनि त्रिपुरा हास्टेल आनि ताहु बुहु ग्रंनो फाना साइजो खायनि बागै आं साबं माने सि बाय नम्बरनो फा जेरनो फा रोमै आं रोमै माहलाय आं करै बिखारि आं जासुबा आं रां 5000 सुबानि बाहाका जाना एखाय सायनो माहलाय जे माने तंनायबा जे नय तंना नंय बारेखलाय बकरै माननाय नय तंग आनि तलागो आनि फुन नम्बर रिगाना आनि फुन नम्बर रे फा साखय रदि निने बुंतामा आनि बुंलाय इराधन त्रिपुरा पारानि बुं आबांबारि ते बाइकमा माने बुरो बाइकमा माने लाय बिचुन्दन मनु बाजाद्रि सालबा सरका सनि रबि सुम सालनै काहा फैसा सालनै